बिदै गबाय सानबा सप्तासेसो जाबायदां खेबनो नागिरनायानो अयथासारनि माथामबो दंजोबो बावनो 30-28 दिनजोंसो ओंखारगोन बे दिन जाबासो ओंखारो दासो गहांदोंना जमा होजोब्बाय आं एरनानै खावलायलायो गावजों गाव बिदैखौबो लागायबावसो मावखायो र' फाग्लि र' नुबाय माबायदि खेबो नै दा खेबनो गिनांगौ 2, 5, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 17थाल'नो गेसाव दंमोन गेसाव गबाय खेबफुनानै गारहैबावबाय मिन्थिजोबखायो आलासि जिबौ बायदि होनखायो रागा जोंखायो माबाबाथाय माबायदि खेबो सप्तासेल' जादोंना सिनाया जिबौनिफ्राय गाज्रिसिन आवाज होनाया माबायदि आवाज होदों नुबाय आलासि गैया बांग्रि मावनानै एसेल' होनो ओमफ्राय गला जायो होननानै जाजोबदों आङो जिबौआनो नै सालायानो जिबौसो नोङो होबाय आव गदो